Abai, không ra bay. Abai đừng nuôi mà nó sẽ đừng abai. Mình có nói sao mà nó sẽ đừng hả? Nó bữa đẹp bữa salad nó thằng thu đừng. Bữa đẹp salad thằng thu đừng. Nó hạt sinh abai. Ta phải gần. Nó hạt sinh abai. Nó đang hạt sinh. Except familiar hạt sinh. Làm lấy. Nó pro. Làm lấy. Chúng bữa đẹp bữa đấy. Giả chụp alta giả chụp. Bữa đẹp bữa lộc. Salad alada giả chụp. Alta giả chụp. Satam dong alada giả chụp. Alta. Entah ya bay nung mau apa kalau bay? Bismillah bay. Ya bay, cuma tiada lagi. Nunggu nunggu. Ya kau nunggu bay. Mana? Sudah dia. Ini. Ini siapa ini mana yo? Kau biar mau. Kau dia. Salah apa aku bisa sebab? Bener kamu belum song masa ya be? Kamu alam songnya, belum mati songnya, ampai aku berai songnya. Ayo, berai apa? Muzang berai ya? Berai apa sam? Kamu belum jadi sam, kamu sana sunai, bagaimana? Berai apa? Tapi pak nunggu mana sering? Deh, mairong pun kalau nunggu suruh pindah be? Mairong ada sandi nih jembayar mairongku jangan nunggu dongkai mana deh. Hah? Jumpai ba. Kaji jumpai, mai berhana hana sih naik bar, mai kamu. Berai, bemar jatuh balai berai hagan berai. Hana hana sih dah. Tapi salah apa? Ya hotel ke. Hah? Hotel ke. Bukan orang ni dah sandi dah gila deh, jumpai. Nung mama wa be, mai mama hai nung. Ang gaji, ang mama udah apa ni? Ang jadi mana halan ada. Si mana lana be? Jadi mana halan. Mai day long bot hana be? Day long oh. Day long bot thana mending bar. Nah be, day long sembilan no. Ibar lemah kena lagi. Ibar okum jada. Ibar okum jada. Karena ngakai. Belum mati. Karena ubat berapa kau sudah guna. Bibi show karbon itu halal dijab bana zaman. Satam salah be? Satam dong. Kacik mungkin bayar yo sahaja sanda jingbi sahaja. Berapa cina pun sahaja. Nengko kau berlapik ya be? Bang ni ini lah ni. Apa? Nanti lah ni maaf ni kan ni. Kau berlapik ni kai ni masa de lemzat de apa menjat namun lah kai ini kai jero bosong pitara apa? Dah sandi gitu ah. Hah? Ifar baju gitu ah. Biam jafar apa sih bosong apa? Abang bang ni. Hah? Mana alta dah kan ni dah bang. Ayo. Ang gusto sa dong sing basi. Ang gaten pre ang mam zabu ba da so so ni ko naman ba ja khere. Da so so khere. Ko na ba. Tumong na zabu ba yang atum pre. No abi buri ba me kon bon wa jalang sana shune jalang ba. Jai jane amrai. Operation खालामनो मोनबा फोर हामगौमोन खोमा. Operation खालामनो थारला बे. थाखा गैयाबा. नुवाबा जानो होनजाबाय. एसे ओरैनो दादा मादा. मा ओंख्रि जानाया बे 2 सानफुआव? दहाय माबासो आलुसोमोन. ओमफ्राय जेबो गैया. जेबो गैया बे. आलु मा मोननाय? जेबो गैया. बेदरफोर मोनजागोना मोनजायाखै बे मियाफोरबो? गैया. गैथ'आ. जेबो मोनजायाखै बे? मा बेले बेले? खबर. फिसौफोरबो गैया? फिसौफोर? फिसौफ्राबो दङ. उन्दै. फिसाला साथामबो खबर लाफैथारा बे? लाथ'वाखै. लायखौ नङा होमबाबोले. मालानिफ्राय लायाखै बे? दासान्दि जोंबो बिथ' नायाखैमोन नालाय. ओमफ्राय दा नों गाबोन मादो जागोन माइरंबो गैयाबा सोर होगोन नोंना बे माइरंखौ गाबोन? सोर होयो बोरै मिथिबावनो? हा? बोरै मिथिबावनो? बिबाबा हरगोन ना हरा? सिन्था नङा होमबा? दा नों माइरंखौ मोनगोन ओंख्रिखौ माखौ जागोन ना बे नों मेगनबो नुवा नोंथ' मालायनियाव इ बय'खौ नों मा खामानि मावनो हागोन ना बे? आंथ' दा जेबो मावनो हायाना जेबो बुथुमबायनोबो हायाना जेबो बुथुमनो हाया बोराया दा आंखौ जेबो मावनो हायिनि रायो आरो आंथ' ओरैनो नों मा मावनो हाना बे? आं दा जेबो मावनो हाला बे आं दा ओरैनो बेफोरबायदिनो थोरसिफोर सुयो सिथ्लाफोर सिबसाबो बिदिनो दै रोगायो बै कम्बल आखै खानदों आबै जोमनो हराव कम्बल आखै खानदों हराव जोमनो कम्बला दङ सोर बायना होनाय कम्बलखौ बे माबायाव मोननाय ना बे गोदान नुदों आङो मोननाय बेसेबां गोबाव जाखो मोननाया बे बारा गोबाव जायाखै बे नैबे उननि मोननाया दाख्लै मोननाय गैया
गांसेल' गांसेसो हरखादों न'सेयाव गांसे हरदो बे गांसेखौनो बोराय बुरै दङ जोंहा आगोलनि दं आगोलाव मोननाय बै औ आगोलाव मोननाय दं माबे नों गाबोन माइरं बाय दे दे नोंसोरनो नुयो फैसा सिनायो आबै फैसाखौ सिनाया नैबे 500 आबै नैबे 500 ओमफ्राय नैबेयो 200 200 गांसे 500 गांसे माने 500 600 700 होनो बेखौ 700 होनो 700 होनो बोराया सिनायो बोराया सिनायोबा बोरायानो होबानो जागोन दा बोरायनोल' होबानो जाबाय औ बेबो गेजेरावनो मोनबा जाया होमबा जुमाय लोङो बोराया लोमजानायनिफ्राय लोंला दिनैबा हरसे उन्दुनो हायाखै बोरायाबो बोरायथारबाय बोरायथारबाय बै फिसाला गेदेरनाव थास संख्रि लायनो थांदों दा बोराया फैसाखौ मोनबा माइरं बायगोन ना बाया बायगोनदां हा बायगोन ना नोङो फैसाखौ बोरायनो गांसे लाखामोना दोन नों नुवाबा नों बाव दोनगोन दा फैसाखौ दा बेबो ना बे गाव जेखि खालामला आं होगोनसै नङा होमबा नों दा मेगन नुवाबा नों इखौ बाव दोनगोन आं जेरावबो थांनाबो जेबो बाहाय नों इखौ दा नै आखायाव नोंनो होगोन आं नों इखौ बाव दोनगोन आबै लागोन फैसासो दे आबै दे बाहाय नुदों ना नों आबै मिथिबाय ना आबै बबा गारफ्लांनाङा दे आबै दे गारफ्लांना दे गारफ्लांनाङा ओमफ्राय बोरायनो खानसि दे आबै दे आबै दे माथो खालामनानै जों जेबो गैया आबै जोंबो नोंसोरखौ नुबा माने गोसोआ जोंना जेबो बुंनो रावानो गैया जायो आबै जोंबो नोंसोरबायदि बुरैगोन मोनसे समाव बा बोरायगोन जोंखौ बै बोराय समाव गावनि फिसालाया आरो गावनि न'खरनि मानसिया नायफिनाब्ला माथो खालामनो ना आं सानो जाहाथे रावनिबो न'खराव बेफोरबायदि जाया मानो होनोब्ला ओंखामसो ना रानना जालायबानो जायोना आं सानो आरो ना आं रावखौबो थांखिनानै बुङा बा नोंनि फिसालाखौबो आं रायनो गोसो जाया जों माने ओंखाम मोनजाबानो थांना थायो एसे जोंनो एसेबां ओंखामखौ जोंनो दि उदै बुंजासे जाथारनांगौ बे गोनांथि नङा जों मोनजायाबाबो थांना थायो बोथिसे मोनजाबाबो आं सानो गासैबो माने रानलायनानै जानांगौ गावनि बिमा बुरै बा गावनि बिबैफोरखौबो जा दरथाम दरब्रै बेदर राननानै जालायो आं बेफोरबायदि सानो आरोना जों मा होनना बुंनो जेबो बुंनो गोनां माने रावानो गैया आबै नोंसोरखौ नुब्ला जोंनि गोसोआ बिखाया गाबखाङो आबै मानो होनोब्ला आं सानो जोंनि बर' समाजाव सोरनिबा न'खराव बेफोरबायदि दङब्ला प्लिज अननानै रानलायनानै जा खबर लालाय जों गोरिबा गोरिबानोखा धोनिया धोनियाखा करोड़पतिया करोड़पतिखा जों गोरिबजों गावनि बिमा बिफा फिसा माने जोङो हानायमानि रानलायनानै जानो नाजानांगोन दरनै बेदरबाबो दरसे दरसे बा राननानै बिमा बुरैया मा जादो मोनलांदोंना मोनलायाखै आंनि बिफाया बेफोरबायदि जों साननो हानांगोन आं बेखौसो सानो आरो ना बाखि हाबाय जों लोङो आरो बयबो साना माने जोंबो बोरायगोन गाबना दे नोङो आबौनो माबा होदे गाबोन माइरं बायनानै जादो दे